खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 3 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साना गाहाम नङा, सोरजोंबाफोर नांज्लायनाय जाफ्लांनो हागौ, सांग्राङै सोलिनाया गोनां। वृष राशि मावनो लानाय खामानिया जाफुंसारगोन, जिउआव देरहासारनायनि फिथाइखौ मोनफुंगोन, मोजां सान। मिथुन राशि नंखाय दायनि सन्देह खालामजानो हागौ, सिखिरि सुबुंफोरजों सोंखारि जागोन, सांग्राङै सोलिनांगोन। कर्कट राशि रां रुफा आखायाव फैगोन, रंजानायजों साना बारलांगोन, गाहाम सान। सिंह राशि गोसोआव दुखु मोननांनो हागौ, गोरोन्थि मावफ्लांनानै सोंखारि जानो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। कन्या राशि मोजां हाबा मावनायनि थाखाय समाजाव मुं गोसारगोन, बयनिबो अनसायनाय मोनगोन, साना गाहामै बारलांगोन। तुला राशि फालांगि खालामनायाव गोबां रां मुलाम्फा जागोन, नखरनि जेंनाफोरा जोबस्रांगोन, गोसोखौ रेजें मोनगोन। वृश्चिक राशि खाफाल गाज्रि, आनजादाव उथ्रिसारनो हानाय नङा, गोबां दुखु सहायनांनो हागौ। धनु राशि गावनि आंगो लोगोआनो सुथुर जागोन, खैफोदाव गोग्लैनो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां जानांगोन। मकर राशि नखराव गोजोननि बार बारगोन, जुलिनि रादायखौ लानानै सावरायलायनाय जागोन, रंजा बाजाजों सम बारहोनो हागोन। कुम्भ राशि गोसोआव अहंकार सानस्रि सोमजिगोन, सोरखौबा गाज्रि राव बुंफ्लांनो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। मीन राशि मोनखानाय मुवा बेसादखौ खोमानानै लानांनो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहाम जाथों, बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।